गोबां सम सिगां गंसे फिसा गामियाव फांसे जोबोद गिदिर दंफां दंमोन। गामिनिफोरा बे दंफांखौ फाख्रि दंफां होननानै बुङोमोन। बे दंफाङा ओरैबादि पुराना दंफांमोन दि रावबो मानसियानो मिथियामोन बे दंफाङा बे जायगायाव माब्लानिफ्राय दङ। मानसिफोरा बुङोमोन दि बे फाख्रि दंफांनि सिङाव मासे बोराय भुत थायो। बे भुतआ गोलाव गुफुर खानाय गोनां आरो बे बोराय भुतआ गुफुर गाबनि दारि गोनां आरो गुफुर गाबनि हि गानोमोन। नाथाय बे भुतआ रावनिबो हानि खालामामोन आरो रावखौबो डिस्टार्ब खालामामोन। गामिनि गथ'फोरा मोनाबिलि सम जानायनि सिगांनो गावबा गावनि न' लाग्रोयोमोन। रावबो मानसियानो हर गेजेराव फाख्रि दंफांनि खाथियाव थांनायनि हिम्मत गैयामोन। बे गामियावनो सुनु मुंनि सासे 14 बोसोर बैसोनि हौवासा दंमोन। बे गथ'आ जोबोद गियानि आरो भद्रमोन। बे गथ'आ भुतनि जारिमिन खोनासंनो जोबोद पसन्द जायो। नाथाय बे गथ'आ बेफोरबायदि खोथाफोरखौ एसे गोरलैयैनो मानिना लायामोन। सानसेखालि बियो गावनि लोगोखौ बुंबाय, दिनै आं हर गेजेराव फाख्रि दंफांनि खाथियाव थांगोन, नायगोन दि बे जायगायाव थारैनो भुत दंना गैया। लोगोआ गिबाय। हरनि सम जाबाय, गामियाव गासैबो उन्दुबाय, अख्राङाव अखाफोर जोंदों। सुनुआ आखायाव गंसे लेम लानानै फाख्रि दंफां थिंजाय लासै लासै दोरोदबाय। जेब्लानो बियो दंफांनि खाथियाव सहैबाय, हरखाब थान्दा बार बारनो हमबाय, दंफांनि बिलाइफोरा लोरिनो हमबाय। अब्ला बे समावनो बियो नुबायदि फाख्रि दंफांनि सिङाव सासे बोराय गुफुर मानसि जनानै दङ। सुनुआ गिबाय, नाथाय बियो हिम्मत खालामनानै सोंबाय, नोङो सोर? नोङो सोर जाखो? आहाहाहा, मानसिफ्रा आंखौ बोराय भुत होननानै बुङो। बाबु, नों जेबो गिनो नाङा, आं रावखौबो हानि खालामा। आं बे दंफांखौ फोथांना लाखिनो थाखायसो आं बेयाव थाबाय दं। भुत आबौ, मानसिफोरा नोंखौ मानो गियो होमबा? मानोना मानसिफोरा जाय खोथाखौ बुजिया बियो गिनो हमो। ओइ बाबु, गोबां बोसोर सिगां आं बे गामिनिनो सासे साधारन मानसिमोन। आं गासैबो दंफां लाइफांफोरखौ जोबोद मोजां मोनोमोन। आं आंनि जिउनि थाखाय गोबां हाजार हाजार दंफां लाइफां फुलि गायदोंमोन। आंनि जोबथा गोसोआ बेनोमोनदि आं जेब्लायबो बेफोर दंफां लाइफांफोरखौ रैखा खालामनो हायो। बै दिननिफ्राय गामिनिफोरा माब्लाबा माब्लाबा हर गेजेरनि समाव सासे गुफुर बोराय मानसिनि साया नुयोमोन। बेखायनो गामिनि बिसोर मानसिफोरा मानिनानै लाबायदि बे बिफां सिङाव भुत थायो। दंफाङा जोंनो साया होयो, दंफाङा जोंनो बारहावा होयो आरो दाउसिन दाउलाफोरनो थानो थाखाय न' होयो। जुदि मानसिफोरा दंफांफोरखौ दानना होयो, अब्ला गामिफोराबो सोलायलांजोबगोन। सुनुआ हरसेमानि भुतनि खोथाखौ खोनासंबाय थाबाय। फुं जानो हमबाय। साननि सोराङा थोंजोङैनो फाख्रि दंफांनि बिलाइयाव गोग्लैबाय। आबौ भुत, मा आं नोंखौ फिन लोगो हमनो फैफिननो हागोन? हा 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 हा, बाबु, जेब्ला नों खायसे दंफांखौ रैखा खालामगोन, अब्ला नों बुजिना लादो आं नोंजोंनो दं। हरखाब बार बारबाय, बिलाइफोरा गोलैबाय आरो बोराया बे जायगायाव गैलिया। सुनुआ बाद्दहांबाय। थौदो, अब्ला आं लोगोफोरखौ लानानै गोदान गोदान दंफां गायनोसै।